नैबे 10 थाखा फैसाखौ नुदोंना नैबेहाय मोनसे नैबे गारि साखा बायदि दं दा नैबे 10 थाखानि बे गारि साखा बायदियाव बे जायगायावहाय आङो थांगासिनो। हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ हरनाय जाबाय। आं दायो ओडिशायाव दङ। बिनिफ्राय आङो ओडिशानि माखासे पपुलार जायगायाव बेरायनो थांगोन आरो दिनै। अब्ला भिडिअखौ नायलांबाय थादों आङो दिनै मा मा देखायगोन। जोंना गारिया फैबाय नै थांसिगोन। जों गासिबो थांसिगोन आरो ज'नो रेडि जाबाय। दायो उड़िसानि पुरी जायगायावहाय थांगासिनो जोङो। बेयो जाबाय बिनि फार्स्ट टल गेट। बे जाहैबाय उड़िसानि नवग्रह टेम्पोल आरो बिराद मानसि फैयो नै, फुरा टुरिस्ट प्लेस बेयो। बिसिनिया मोजांथार नै भिडिअ बानायनो, रावबो नाया, खाथियाव जोंनासो नायफायो। बिन्दास केमेरा लानानै होलांबाय था नै, सान्दुंआवसो नायनो हाया बारा नै बुस्थुफ्रा। बिदिखौ दा मोनसे लांफानांगोनलै। नायलाय बेखौ लांगोन नै बिसिना काजु बादामखौ माबादि दोनो नै, जेराव नुदोंमोन काजु बादाम, फुरा काजु बादाम दोनो। ब्रिज दखान गासिबो काजु बादाम। नैबेहाय माखासे मुर्तिफोर नुगोन आरो, फुरा आखाइजों बानायनाय मुर्ति गोजा आरो। माखासे फुथुलाफोरबो दङ किउट किउट, बिसोरखौबो लानो हागोन नै मोसालायनाय। बेहा बेटारिनि बेवहाय बिसोरो गावसिनि बांसिन फुजिनाय मुर्तिफोरखौहाय लाखियो आरो। बिनिफ्राय आङो बेवहाय ब्लग खालामनो बिराद मोजां मोनदों आरो, मानि रावबो मानसिफ्रा नाया नोंखौ, बयबो गावबागाव बेबादि आरो। बेफोरो जाहैबाय खाउरिफोर, बे गासिबो खाउरिजोब। बेनिफ्राय नै बे दखान स्ट्रिट आरो मन्दिर सिङाव हाबबोनायनि। बेयावहाय बे सिङावहाय हाबनो थाखायहाय नैबे सान टेम्पोल सिङाव हाबनो थाखाय जोङो फार्स्टआवनो टिकेट लानांगौ आरो। नैबेनिफ्राय थांनो मोनला, रेस्ट्रिक्टेड एरिया। ओमफ्राय जों बैजों थांनो टिकेट लाहैबाय आरो। बै सिङाव हाबहैगोन जोङो। सिङाव केमेरा एलाव दंना गैया मिथिया नै। दा नैबे मोनसे गोजौजोंहाय नैबेनिफ्राय थांनो मोनला नै। बै सिङाव फुरा अन्थाइजों दानख'जोबनाय बियो, एकदम अन्थाइ गिदिरजों। ग्राफारफ्रा नै फट' खेबजानोबा फैसा नै दाम लागोन बिसोरो। नै बहा केमेरा मोनब्रबखो? नै जोंना आदाया होबाय खेबनाया। एबार जोंना टिकेटआ मोनबायदां नै। ग्राफारफ्रा बिराद आग्लाय बिग्लाय दं नै, फट' खेबग्राफ्रा। जों दायो दावखोसिगोन आरो, दावखोलांसिगोन ओरैजाय। बैयाव माबा दंबावो चेकिं पइन्ट, बै गुफुरफोर नुनायानो। नैबे गेटआवहाय चेकिं जायो आरो, टिकेट चेक खालामो। नै जायगाया बरिया नुखायो, फुरा नै अन्थाइजोब नै, मोजां नै डिटेल्सै, फुरा अन्थाइजोब। बयबो फट' लायो मालाय नै, ओरै नायनो मोजांथार। ओरैजाय नै गासिबो जायगाया नै। येस, रावबो जेबो होना, गावबागाव फट' ला, गावबागाव थां, बिन्दासनो, रावबो नाया नै। नै मालाय लाबाय। बिसिना नैबे बुस्थुआ बिराद फेमास नै बेयो, सिनायनो हाया बेखौ बारा नै। ओरैनो नै बरिया नै खाथियाव नै बे अन्थाइखौ देखायथारनि आं खाथियावहाय। नै फुरा अन्थाइजों दानख'जोबखानाय आरो ना, एकदम नै डिटेल्सआ। मोनसे प्रब्लेमा मानि मोनसे बुस्थुआ बिराद मोजां आरो ना, आरामसे रावबो रावखौबो खेल गैया, बिन्दास बानायनाय मानसि जेराव।
आंबो दाना मानसि बिराव बानायनो हाबाय नै दस्रा जायगा ना बर' जोबोद जायगा नंगौ नालाय ओंखायनो लेथारनि मानसिफ्रा नै ओमफ्राय माबा दङ नाम दङ बिराद मानसि दङ अयथासार बयबो नै मालाय ब्लगार ब्लग बानायजोबो ओंखायनो बानायनांगौ लाज नाङा एकदम बरिया बिजनेस बानाय खालामनानै गारिजों जानो गोनां बेखौ नायनानै ओंखायनो आराम माबाबाय आरो नै मन्दिरा मानि जायगा कालाराव केमेरायाव बारा कालारखौ मोजां नुवा आरो ना खिन्थु मेगनजों नायब्ला ना बरिया ल'खा नै एकदम अन्थाइजों दानाय गोजौआव थांहोआ बैसिम रेस्ट्रिक्टेड आरो ना नै फुरा देखायजोबबाय ओरै खना खनला फुरा गासिबो खना खनला गिदिंगोन आङो मानिया एकदम फुरा बेखौ 360 राउन्ड होजोबगोन आं लोगोफ्रावबो थाबोगोथाय पात्ता मोनासै आं हारसिङै गिदिंबोग्रोबाय बिनि हिस्ट्रिया मारै मारै आङो गुगोलाव नायनानै उनाव मोजाङै एक्सप्लेन खालामनानै होफिनगोन आं र' नैबे बुस्थुआनो बे जायगायाव बिसिनि जायगायाव बे नैबे बुस्थुआ बिराद फेमास आरो ना एकदम नै अन्थाइसो बेयो पियर अन्थाइ बेखौ दानख'नानै बानायजोबथारनाय एकदम गोबाव जाथारबाय बेयो नै आं मोनसे बुस्थु देखायनो लागासिनो आं एसे खाथियाव दावखोबावनो नागिरदों दा बै साखा नुदोंना बे साखाया जाहैबाय जोंनि इण्डियान रुपिस 10 थाखा 10 रुपिसावहाय बे साखाया दङ आरो नोंसोर बे फैसा 10 थाखाखौ उल्थायनानै नायब्लानो नुगोन बिनिफ्राय नैबेहाय जेसेबांनाखि दानख'नाय नुदों बेवहाय मानसिनि महर दंजोबो आरो मानि बेवहाय गासिबो गावबागाव मोनसे हिस्ट्रि दंजोबो बेनि माखासे हिस्ट'रिफोरखौहाय नैबे टुरिस्ट गाइडआ खोन्थानानै होगासिनो आरो जोंहाथ' टुरिस्ट गाइड लायाखै नालाय बेनिखायनो जोङो नायनानैल' थांबाय आरो ओमफ्राय नैबेनिखौ दसे खोनासंदोंमोन आं अब्लाबो बुजिबासै बिनिफ्राय आङो बिनि फुरा बे मन्दिरनि 360 राउन्ड होननानै एकदम गिदिंनानै थांबाय आरो ओमफ्राय आङो बांद्राय रायज्लायनो रोङा केमेरायावहाय मानि खोथायानो फैया आंना ओमफ्राय ओरै डाबिं खालामनायावबो फैयो ओमफ्राय नैबे 10 थाखानि उनाव थानाय साखाया बे दंबावोलाय बेहायथिंबो गासिबो दंजोबो आरो बेखौ फुरा बिथिंनो दंजोबो बे बुस्थुआ इन्जुरावनो गासिबो बेबायदि खालामनानै दोनजोबनाय आरो बे फुरा उननि जायगानि आरो गासिबो नायजोबो मालाय ज' फेमिलि फैयो मोजां मोनलायनाय गोसो थोलायनाय गासिबो फैयो नै 10 थाखानि उनाव थानाया नै बेबो 10 थाखानि उननि माबाखौ नायब्लानो जाबाय पिक्चारखौ बेनिफ्राय आङो बे भिडिअ'नि क्लिपखौ मोनसेबो काट खालामाखै आरोना फुरा गिदिंनानैनो लाजोबदों मानि गासिबो नुजोबनांगौ नालाय आद्रा खिद्राबा नायनो आद्रा थागोन नोंथांमोना जुदि फैनो गोसोब्ला बेखौ नायफैनो हागोन आरो फैनो गोसो गैयाबा आंनि भिडिअ'आव नायनानै फुल डिटेल्सखौ मोननो हागोन नै बे गासिबो बेबायदि नुयो आं बेखौ मोनसेबो दानाखै आरो गासिबो जेरै दं एरै आङो फारि एकदम खेबनानैहाय भिडिअ क्लिप्सखौ लाजोबदों आरो सिगां स्टार्टिंनिफ्राय लानानै ओरै फुरा उनजोंहाय सिगांनिफ्राय उनजों लानानै ओरै सिगां फारसे आङो दावखोफिननो बेबायदिनो खेबबाय थादों आरो मालाय टुरिस्ट गाइड गोनांफोरना एक्सप्लेन खालामनानै होयो आरोना मोजां खिन्थु जों गैयाना पार्सनेल फैनाय ओंखायनो माबाबाय आरो जायगायाव नैबाव हाबैनो बाखि दंबावो आं बेयाव हाबैबावनि र' सिङाव मा दं स्कुलनि गथ'फोर फैदों आरोना नै सिङाव नै मालाय एसे बैसो जानाय सुबुंफ्राबो माबा फैयो हाबफैजोबो बे सिङाव हाबलांथारनि मा दं सिङावबो नायथारनि एकदम एक्सपिरियेन्स नै नोंसोरबो बिथिंसो
पूरा भारत में जितना भगवान लोग हैं किसी का घर में ऐसी नहीं है भारत में बेबो मोनसे आं पिक्चार मबाइल बेखौ आदार खालामनायखाय ऐसी नहीं है दुनिया में जो भगवान बैठे हैं ना नैलाय नै बिसोर गासिबो भगवान जोबनो बिसोरो गासिबो भगवान आरो एकदम अन्थाइजों बानायजोबनाय नै अन्थाइजों बानायजोबनाय गासिबो बिराद मानसि फैयो आरो नैबे ओरै हाखर गोदोलायनाय दं नै मा खालामनाय बेबा बे बुस्थुआ गोदोजोबनाय नै एसे डिटेल्सै बानायनांगौ ना भिडिअ ओमफ्राय नैबे फुरा दानख'जोबखानायलै आयौ इन्डियायावबो बेबादि मोजां मोजां जायगा दं आरो ना फात्ताखौनो मोना नै आदा मोना जोंना आदाया गाइड जानानै दङ एकदम मोनथिजोबथारबायनो ओरै नायबावसै बैथिं ओरैखौथ' बैखौथ' राउन्ड होखांजोब्बाय आङो ओमफ्राय ओरै मोनसे राउन्ड होबावसै नैबे फिसाखौ नैबेहाय ओरै बेखौ राउन्ड होलांबावसैथ' आंथ' बैखौ होजोब्बाय नैबे दानख'नायफोरखौ नायोब्ला गोदोनि मानसिफोरखौ बिराद मानि टेलेन्ट गोनां बेबादि नुहुरो आरो मा बुस्थुजों दानख'आ बिसोर गावसोरसो मिथिगौ दाथ' जों इमाजिनबो खालामनो हाला गोदोथ' टेक्न'लजिबो गैयामोन ना बे समाव बेथ' बिराद गोबावनिसै दा बेखौनो मारै बानायदोंमोन एसे सोमोनांथाव आरो माखासे मानसिफ्रा ओरैजाय फैयाखै नायफैयाखै खिन्थु आं नायजोबो गासिखौबो नायजोबनो मोजां मोनो आं नै बिराद नायजोबखागोन आं हारसिंबाबो गिदिंजोबगोन थाबायनो बायोना आं एकदम इलु इला गिदिंजोबनो मोजां मोनथारो जायगाखौ गिदिंबाथाय गिदिंबाय मेगनजों नायजोबथारनो एकदम केमेरायावथ' बारा डिटेल्सै नुवा नुनाया नै बैनिफ्राय बै मेनखौ बिदि नुहुरो आरो र' नैबाव दोननानै मोनसे फट' लानायनि ट्राइ खालामनां नैबाहाय दोननानै फट' लानां बेयाव दोननानै गायना होनायखौ बिराद मोजां नुदों पिसफुलनो एकदमबारे अब्ला लोगोफोर बेनिफ्राय थांफिनसिगोन आरो ना बेनिफ्राय थांनानै दस्रायाव थांबावगोन दस्रा दिनै सानसे गिदिंगोन आरो ना उरिसानि मा मा जायगा दं बेयाव फुरा सानसे बेरायगोन मा मा जायो कार लानानै दंखायो नालाय ओंखायनो सानसेयै बेरायगोन आरो खेनसे खुननै राउन्ड होबाय आं बेखौनो बे जायगाखौनो खनसे नायनायाथ' खुननै नायखानांगौ एकदम अब्ला लोगोफोर थाथ'दो बे नैबे टेम्पोलनिया भिडिअआ बेयावनो जोबथ'बाय अब्ला नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन थाथ'दो बाय भिडिअखौ लाइक खालामनानै होब्लानो जाबाय एसे खस्थ' खालामनायनि बाय एगजिटआ बेजों आरो नै लामाया बिसोरना हाया फुरा बाला गोजा मा मा फानलाजोबो नै दाखोन गोनां रोस्ट है ना पहले वैसा प्रोसेस आप सिर्फ खाओगे बेगखौ बायनानै लादों आं मैदेरखौ साइज नुनायखाय फसायनानैहाय बेखौ लाबाय आङो मैदेर बेगखौ लानानै थाबायसै